खुलुमबाय लोगोफोरानि गोदान मोनसे भिडिअ आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासे नायलांबानो जाबाय। दा रेसनाव माइरं लायनो नागिरदों लोगोफोर, नायलांदो। थोरो आयौ सान्दुंआ गोसाथार। दा साइकेला लिकसो जोंहा माजों माइरं लाबोनांगौ दे। फैद' आइमोन दहाय थांनानै दङ दाबो फैया, बेखौ नायनो नागिरदों जोङो। फैद' आजा थांगासिनो जोङो, खाथियावनो आरो बारा गोजान नङा। दंग'आवथ' गथ'फोर दुगैदोंदां ना, बांगाल गथ'फोर दुगैदोंदां। ओइ रुमा दंग'आव खांख्राइ हमो जोंहा। आयौ मोसौ थुखैनाय हनै जा सान्दुं गोसाथार ने, नायलाय थांग्राफ्राबो अयथासार सान्दुं गोसा, साथाबो लाबोबावाखै जों, गोसोम जाजोबसिगोन सयथिबो। फैद' दहाय नेगासिनो दां जोंखौ। फैद' जा सान्दुं, आयौ गोसोम जासै, सावथाल जागासिगोन आं दिनै। माइरं लांफैदों जों लोगोफोर। आइमोनहा जिरायगासिनोसै माथो बिसिनावनो। बाय लासै लासै ना, दंग' ज्राव गोलैगोनबो। दासो साथा मोनबाय आङो बै आब'नि। बेसे बुरजा मानसि लारि लारि, आबैखौ नुवासै नायबालाय फैगासिनो। थ' फागुन दाननि थिं थिं सान्दुङाव अभी मजा आएगा ना भिड़ो, नानजी भाई अभी आएगा रोड पे। नाजा हमनोबा आब'आ गोसोम जागोनहाय गैयाबाबो। आंसो लादोंमोन सादाखौ, ओमफ्राय गाहाय सिबाय। आब'खौ लिपस्टिक फुननाय बायदि नुथारदोंहाय। मोजां नारख'यै खथे दानार। मा थालिर सिखाव नोंखौ इउटुबाव हगारनोसै आं नै। आंहा गेट खालि फुजाया बावनो बम होनाङो। दा आङो मैगं खायनोसै लोगोफोर, मुला था गान्दा हानोसै एबार। नायलांदो मैगं खायनोसै लोगोफोर, मुला मैगं नायलांबाय थादो। मैयानो बायनानै लाबोदोंमोन लोगोफोर, एसे मोनहांबायमोन। आमोननि आगायदे आगायदे फैलाय जोंनाव। आलासि जालांदो दिनै। फैदो नोंसिनिथिं बेखौबा मा होनोथाय, जोंथिं था गान्दा ना माबासो होनो, आंबो बारा मिथिया। आइ खोन्थानायखौसो मिथियो आङो। हो फैदो आलासि जालांदो दिनै। फैदो गोथाव जायो मिथिला। आयं आंनो आंनो जोंना आलासिया नैबेनो गायदेया। आंहाथ' मोनजाखाया बेदरखौ। थाव सेरनायखौ देखायासै आं लोगोफोर। बेदर गोदान लोगोफोर मैया एवनानै दोनदोंमोन आङो।
ओंख्रियाव होनोसै आरो लोगोफोर ओंख्रिया मोनसिगोन बेदर होखाबाय एबार खांनोसै आङो नोगोर गोथाव जाखाबाय लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार चेनेलाव गोदान फैबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय